साफ्रामनिसिमबो गोजोन फुंबिलि साफ्रामखौबो गुड मर्निं आसा खालामो नोंथांमोन साफ्रामबो आफा इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ होननानै आफा इसोरनि मुङा अरायबो बाखनाय जाथों। दिनै जोंनो मोनसे गोदान दिन मोनसे गोदान सोरांखौ होबावबाय। थांनाय हराव जोङो थैनाय बायदि उन्दुलांदोंमोन, नाथाय आफा इसोरा जोंखौ फोजाबफिननानै जोंनो बेबायदि मोनसे मोजां फुंबिलिखौ दिनै जोंनो होबावबाय। जोंनो मोनसे चान्स होबावबाय। हमनानै ला दिनै गावखौ सोलायनांगौ दङब्ला, माबाफोर जुदि निमाहा बिनांगौ दङब्ला, माबाफोर जुदि मोजां हाबाफारिफोर मावनांगौ दङब्ला बेनो सम। मानोना थैनायनि उनावहाय जाहैबाय जोंहा कुनु चान्स, कुनु सुबिदा बेयावहाय गैया। गोसो सोलायनो हानाय, गावखौ सुद्रायनो हानाय बे जाहैबाय नोंनि देहायाव जिउ थासान्दिल'। नाथाय थैनानै थाङोब्ला बिनि उनाव चान्स गैया। थैनानै थाङोब्ला जाहैबाय मोननैल' जायगा दङ, बे जाहैबाय सोरगो आरो नोरग। हय नोङो सोरगोआव थांगोन, नङाब्ला नोङो नोरगआव थांगोन। बे मोननैनि गेजेराव मोनसे जायगायाव थांथारगोना बे एकदमबारे सियर, एकदमबारे खाथांखा। आरो दिनै जों रावबो लुबैया दि बे नोरग रायजोआव थांनायखौ, नोरगनि अराव सैहैनायखौ। आरो बे कुनु काहानि, कुनु स्ट'रिल' नङा, नाथाय बे जाहैबाय मोनसे रियेल। नोरगादि सैथो बेखौ जोंनो बाइबेला प्रुफ होयो, बाइबेला जोंनो बेखौ फोरमान होयो। गोबांबार दिनै जोङो सिरियास लाया जोंनि हान्थिनायाव, जोंनि जिउ खुंनायाव। देट्स वाइ इसोरनि बोसोनाव बेखौनो बुंनाया माथायाव, जायहा नोंनि देहाखौल' संहार खालामनो हायो, नस्थ' खालामनो हायो, बेखौ नोङो दागि। नाथाय जायहा नोंनि देहाजों लोगोसे नोंनि जिउखौबो बे नोरगनि अराव गारसननो हायो, संहार खालामनो हायो, बे इसोरखौ गि होननानै बुंदों। गोबांबार बेवहाय जाहैबाय वार्निं होननाय बाथ्राफोर दङ। बिनिखायनो नों मावनायनि सिगां सानग्रो, नोङो बुंनायनि सिगां सानग्रो होननानै बुंनाया, नोङो नायनायनि सिगां सानग्रो। नोंनि साननाया साबधान, नोङो माबायदि सानदों। नोंनि थाबायनाया साबधान, नोङो माबायदि लामायाव थाबायदों। नोङो मावनाया साबधान, माबायदि नोङो हाबाफारिखौ मावदों। मानोना आफाया नोंखौ नुगासिनो। आरो जायनि जाहोनाव बुंदों नोङो मोनफ्रोमनिबो नोङो हिसाब होनांगोन होननानै बुंदों। मोनफ्रोमनिबो नोङो हिसाब होनांगोन। नोङो जेखौ फोदों नोङो बेखौनो हानोबो मोनगोन होननानै बुंदों बोसोनाव। गोबां बेफोरबायदि बाथ्राजों जाहैबाय इसोरनि बोसोनाव बुंफबनाय। दिनै वार्निं होनाय, फोरोंनाय, दिनै दिन्थिनाय, दिनै बिजिरनानै होनाय दिनै। नाथाय अब्लाबो दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरा जाहैबाय जिउ खुंनाया थट गैया। आरो जेब्लानोखि जोङो बेबायदि मोनसे जारिमिनखौ, हिस्ट्रिखौ जुदि जोङो नायोब्ला, लुकासनि लिरनाय सल' अध्याय 19निफ्राय लानानै जुदि 26 पदसिमाव नायोब्ला, लुक चैप्टार 16 verse 19 to 26 सिमाव जुदि जोङो नायोब्ला, बेयाव बेबायदि मोनसे जारिमिनखौ जोङो बेवहाय नुनो हायो दि सासे बेवहाय धोनि मानसि दंमोन, जायानोखि फान्थाव रंनि बियो हि गानोमोन। बियो जोंथा माथायै बियो थायोमोन सानफ्रामबो। आरो बिनि लांगोनायाव जाहैबाय लाजार मुंनि सासे हावरियाखौ बेयावहाय दोनफैयोमोन होननानै बुंदों। आरो बियो सानफ्रामबो बे धोनि मानसिनि आरांगानिफ्राय गोग्लैनाय ओंखामखौ जानानै, जिखुनु मुवाफोरखौ बियो जानानै गावनि उदैखौ सुफुंनो हास्थायोमोन। आरो बे जाहैबाय गाराय बेन बेन जानायमोन, बिनि गारायफोरखौ सैमाफोरा सोलायोमोन होननानै बुंदों। आरो सानसेखालि बेबायदिनो जाहैबाय सानैबो थैनानै थाङो। जेब्लानोखि जोङो 22 पदआव नायगोन ना, बेवहाय बेबायदि बुंदों, जेब्ला बे हावरिया मानसिया थैयो अब्ला आरफफ्रा बिखौ लांनानै आब्राहामजों बामजाहैहोदों। बे धोनियाबो थैनानै फबजाबाय। आरो नोरखोआव सैनांनाय समाव जेब्ला नायगदावो अब्ला बियो गोजौआव आब्राहामखौ आरो बेजों लोगोसे लाजारखौ नुहुरदों। जेब्ला बै समाव सानैबो थैनानै थाङो आरो धोनि मानसिया नोरगाव सैदों आरो गोजौनि फारसे बियो नायहरदों। आरो बियो बे समाव मा बुंदों मिथिगौ ना? आरो बियो गोबारै बेबादि गाबज्रि हरदों, ओ आफा आब्राहाम, आंखौ अनखांदो आरो आसिखौ दैयाव सोमनानै आंनि सालायखौ फुसुनो थाखाय लाजारखौ बेयाव थोनहरदो। मानोना आं बे अरनि गेजेराव आइखां बायखां जानानै दं। नाथाय आब्राहामा होनदों, ओ बिसा, गोसोखां, नों गोथाङै थानाय समाव थोजासे सुख मोनखाबाय आरो लाजारा हाजासे दुखु सैनांदोंमोन। दा बियाव बिहा गोजोननाय मोनदों आरो नोंहा बियाव आइखां बायखां जादों। बेफोरखौ नागारनानैबो नों आरो जोंनि गेजेराव ग्रं ग्रं हाखर दं। बिनिखायनो बेनिफ्राय सोरबाया थांनो गोसो जाब्लाबो नोंसोरनियाव बारलांनो हाया आरो बेनिफ्राय जोंनियाव फैनो सोरबाया गोसो दंब्लाबो रावबो बारबोनो हाया। बेनि गेजेरजों, बे बाथ्रानि गेजेरजों जोङो बेखौनो मोनदाङो दि बेयाव बुंदों बे धोनि मानसिया नोरगनि गेजेराव, अरनि गेजेराव आइखां बायखां जादों होननानै बुंदों। दलरै थानो मोनाखै दे बेयावहाय बियो। बे बुंदों बेयावहाय आइखां बायखां जादों होनदों बेयाव बोसोनाव।
आरो बियो दै थरथिंसेनि थाखाय बियो बिबाय बायदों होननानै बुंदों। फुसुनो थाखाय होननानै बुंदों, माने जाहैबाय गुसु खालामनो थाखाय। सालाइखौ बेसेबां दुंहावनाय, बेसेबां गरम जागोन, अब्ला साननानै नाय। नोरोगा जाहैबाय बेबायदि मोनसे जायगा जेराव नोङो थाङोब्ला फैनो गोसो जाब्लाबो फैनो हाया, जेराव नों सहैयोब्ला गावखौ सोलायनो गोसो जाब्ला बेयाव सोलायनो हाया, जेराव नों सहैयोब्ला गाब्लाबो नों बेयाव हाथाय अरखेब्लाबो नों बेयाव आगोर मोना, बिनिफ्राय फैफिननो नोङो हाया। बिनिखायनो बुंनाया गोथाङै थानायावनो सम। दिनै नोंनो इसोरा नोंनो मोजां मोनसे दिनखौ होदों, मोजां मोनसे दिनै समखौ होबावदों, मोजां मोनसे सुबिदाखौ होबावदों नों गावखौ सोलायनो थाखाय, सुद्रायनो थाखाय। बिनिखायनो बोसोनाव बुंनाया ना, आङो लामा नायगासिनो दङ होननानै बुंनाया, सैसोनानै दङ होननानै बुंनाया, नेनानै दङ होननानै बुंनाया रावखौबो बे नोरोगनि अराव आद्रि जानायखौ लुबैया। दिनै नों मावखोमानानै, दिनै नों सोबखोमानानै, जाखोमानानै, खारखोमानानै, खावखोमानानै, बुंखोमानानै नों बहा गनो? इसोरनि बोसोनाव बुंदों इब्रायारिनि लिरनाय 4 अध्याय 13 पदआव, इसोरनि सिगाङाव मुङा मुंसेबो थाखोमानो हाया, दाजानाय गासैबो बिनि सिगाङाव रोखा रोखा नुजोबखायो। जों बयबो बिनि सिगाङाव गाव गावनि हिसाब होनांगोन। दाजानाय गासैबो बिनि सिगाङाव रोखा रोखा नुजाखायो, जों बयबो बिनि सिगाङाव हिसाब होनांगोन होनदों। रावबो बारग'आ, रावबो खारग'आ, सोरबा एमएलए बाबो, सोरबा धोनिबाबो, सोरबा माहाजोनबाबो, जेखि अबस्थानि मानसियानो जाया मानो साफ्रामबो बुंनांगोन, साफ्रामबो हिसाब होनांगोन। आरो जेब्लानोखि जोङो मार्कसनि लिरनाय चैप्टार 9 verse 44 आवहाय नायो, बेयाव बेबायदि बुंदों, बेयाव बिसोरखौ अरनाय एम्फौआ जेब्लायबो थैया आरो अराबो गोमोरा। बेयाव बुंदों जाहैबाय बिनि एम्फौफ्रा मालाबाबो थैया, बेयाव अरग्रा एम्फौफोरा, आरो बेयाव जोंनाय अराबो जाहैबाय मालाबाबो गोमोरा। नोरोगा जाहैबाय बेबायदि मोनसे जायगा जेरावहाय जाहैबाय बयनिख्रुइ गिनांगौसिना बेनो, बेयावहाय जाहैबाय इसोरनि अनखांनाय गैया। दा जेरैबादि नोङो गोरोन्थि मावदों, नोङो निमाहा मोनदों, नोङो गोरोन्थि मावदों अब्लाबो नोङो गोथाङै दङ, माने इसोरा नोंखौ नेदों, लामा नायदों। डेट मिन्स इसोरा नोंखौ अनखांगासिनो दङ, अनखांगासिनो दङ, ग्रेस दङ नोंहा। नाथाय नोरोगाव जुदि थाङोब्ला, नोरोगाव जाहैबाय बेबायदि गैया। हाजार बिखा सौनानै गाब, हाजार हान्थु खरायनानै गाब, हाजार हब्रा हब्रा बुं, बेयावहाय जाहैबाय खुनु चान्स गैया। नोरोगा जाहैबाय बेबायदि मोनसे बास्तबिक जायगा, थार नंगौ जायगा। थैनायनि उनाव जाहैबाय बेल', मानसिहा मोननैल' जायगा दङ, बे मोननैनि गेजेराव मोनसेयाव सहैगोन कि सहैखागोन, बिनि अनगा गुबुन खुनु जायगा गैया। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, दिनैनि बे समावहाय आं बेखौनो बुङो नोंथांमोन साफ्रामनिसिमबो, बेफोर इसोरनि बोसोनखौ, बाइबेलनि बुंनायखौ मालाबाबो स्ट'रि बायदि दासान दि सिगांनिसोमोन, सिगांसो बुंनायमोन, बेफोरो बेबायदि नङा। बेखौनो गोसोआव ला अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, दिनैनि बे बोसोननि गेजेरजों आं बेखौनो थुलुंगा होयो। स' मे गड ब्लेस इउ। फैगासिनो थानाय समाव आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ'नि गेजेरजों जोङो सावरायलायबावगोन। आमेन।